Hi guys, good morning, खुलुमबाय, welcome back to my YouTube channel. नै आंहा दिनै मोनसे थांगासिनो दं. मानो थांनो नागिरदों, सोर थांनो नागिरदों दा देखायलांबाय थानोसै आं लोगोफोर नायलांबाय थादो. नै लोगोफोरजों थांगासिनो दङ. लामायाव दं. औ, अबाव थांनो नागिरदों दा देखायबाय थागोन. हाद्रियानो अयथासारखा बिफांखौ मोजां नुथारदों. लामाया गाला गालि थांबाय थागोनसै जों. नै लोगोफोर हाबजेनबाय. जोङो बबाव थांनो नागिरदों होनदोंमोन ना, भुटानाव थांनो नागिरदों. फिसाला फिसाजो सानजानि फिसा बेरायहैनो नागिरदों. आसाम बारबाय. भुटानाव जेकेट बायसां. भुटानाव जेकेट बायसां. जुथाफोर मोनो खोमा लाना थांसां. दमासियाव गाननानै मोसानो. बैलाय माने आसल गेटआ दाना मेन नै खिथाहरबाय दाना. हैंगिंग ब्रिज सफैबाय जों. हैंगिंग ब्रिज. पानीबोथ' लेगलेगि नै सफैबाय हैंगिंग ब्रिजआव. खाथियाव थांसै दाना. नै लोगोगासिनो. नै दै खोनादों. दैयाव फैनोसै. लादो मोनसे लादो. ini पानी नहीं इसमें. जाफिसलाबाय दे. ओमफ्राय माने बिदिनो थाबायदो. चलो मेंख्ल' मेंख्ला जाबोजोब्बाय. मम' फैजोब्बाय नै
सोर सोर फैदों होनोना बिब'मोन गुमैमोन फंबायमोन ममाथ' एसेथार नामा मम' खाएंगे माबादि प्लेटआवबा मम' खाएंगे दे खाएंगे मम' प्लेट मोमो कितना है प्लेट 50 एक प्लेट दे दो चिकन सुपर गाइड लेके पढ़ेंगे नाली किस रेट जा रहा है तो ये लोग पेशेंट में चिकन कैसे आ जाओ बाबू नहीं बाइक देखना किससे नहीं गिरेगा पानी को तो देखते जाना aku naik coba cari cincin sama गाड़ी हो गई थी इंग्लिशनिफ्राय फैफिनबाय जों ओंखाम जानानै नै दाना भुटाननि बाजाराव नायलाबायनो मोनसे मोनो चलो होदो मैगं लायलाबायनो माबादि हे साइडआव बाबा पार्किंग अपना नहीं हमको दूर से देख तो कैसे लग रहा है जो बांगाली और जैसे ऐसे फुला हुआ उड़े बेरलांग नहीं है इधर उड़े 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 हौले फैगौ लाइन पार्टी मोनसे मैगं नायलाबायनोसै माबादि भुटानाव उधर जेब्रा क्रसिं थांनो नागिरदों मैदेर हाबदों फुटाव 8टासिम थानो मोनखायो होनबाय बार जायो फैदो
साइडजों मोजाङै बाबाया मैगं नायनो जोङो कोई बात नहीं रे बाबा कुछ नहीं होता सब्जी ले रहा है सब लोग सब्जी लेता है हागोन ना मैगङा मोजां मोजांथार सोंग्रोम लांजोबसै बेसेबां आलुआ 50 दावदैयाबो ट्रेयाव बेसेबां दावदैखौ ट्रे मोनसे लानो बेसेबां ए बाजारानो आलुआ 50नो लानो ना लाया सानबाय दावदैयाबो 300नो ट्रे सामब्राम गुफुरालाय बेसेबां सामब्राम गुफुरा बेसेबां दखानदारानो फैफिनबाय लोगोफोरजों गेट बारबोबाय ओरैबायदि बिहिरखा फिसाजोफ्रा ओंखारफिनबाय दा भुटान गेट बारबाय आसाम हाबनोसै आठथा जाहैसिगोन दैदेननो गद्रेसा फिसानो बेयाव थालांबाय नों बायदिनिया पिंक कालार